दा आङो इसोरनि बाथ्रा फंनैसो बुंनो गोसो जाबाय खिन्थु आंनि बिबान बादि नाथाय टाइमा आंनो जोबनानै थांबाय 5 मिनिट जाखाबाय 5 मिनिटल'सै अब्लाबो आङो एसे खावलायो अननानै एसे आङो हयथ' बारायनानै बुंनो हागौ आंखौ क्षमा खालाम बे समाव आङो आरोबाव सोंनो गोसो जाबावबाय जोंनि गुबै बे प्रग्रामनि आयदाया मामोनलाय एसे गोरायै बुंथाय बे गोदान फैनायफोरबो खोनाथों दे सायख'जानाय परियाल से बेथननि 2 बालक मुसाहारियाव जोंखौ सायख'जानाय परियाल होननानै मुंख'दों मानिफ्राय सायख'दों जोंखौ खोमसि बोलोनिफ्राय सायख'नानै जिसु ख्रिस्ट'नि रायजोआव दोनस्लायबाय होनना कल'सिया जोंनो खोन्थादों अब्ला आरो जोंखौ मानो सायख'दों जोंखौ सायख'नायनि थांखिया जाबाय जोङो सायख'जानाय परियाल राजानि दौरि गोथार हादरनि मानसिफोर बिनि मोनखानाय हादरनि मानसिफोर आरो खोमसिनिफ्राय सोमोनांथाव स्राङाव जोंखौ लिंहरग्रा बिनि आब्रुथिखौ खोथानाय बादि जोंखौ सायख'बाय जों बेयाव नुजाफैनाय साफ्रोमखौबो मा गेदेर मा उन्दै गासैखौबो इसोरा सायख'बाय बेनिखायनो बे सायख'जानायनि बिसयै बे सायख'जानाय व्यक्तिफ्रा जोङो दाखालिनिफ्रायनो खोनाबोबाय सोर व्यक्तिया सायख'जादों जोंल' नङा गिबियावनो गोबां मानसिफ्रा सायख'जाबाय जों मैयाबो खोनाबाय दाभिद राजायाबो सासे इजराइलफोरखौ दैदेननो सायख'जादोंमोन बेबादिनो सायख'जानाय जेरेमिया जेसाया आरो बेबादिनो जोङो नायबोयोब्ला जिसु ख्रिस्ट'नि सिगांनि समाव जिसु ख्रिस्ट'नि एसे सिगां जे जखरिया एलिजाबेथ बिनि गेजेरजों आरो जिसु ख्रिस्ट'खौबो सायख'दों बेबादिनो गोबां जहन दुबुखौ सायख'दों बेबादिनो गोबां सायख'जानाय व्यक्तिफोरखौ जों बाइबेलाव जोङो बरनायनानै नायब्ला नुयो दा बिसोरनि गेजेराव बिसोरखौ मानो सायख'दों सायख'जानाय साफ्रोमबो मोनफा दायित्व होजादों जहनखौ मानो सायख'दों जहन दुबुखा जाबाय जिसु ख्रिस्ट' फैनायनि सिगां फैगौ बिनि 3 जानो सायख'दों इसोरा दा बेबादि जिसु ख्रिस्ट'खौ मानो सायख'दों जिसु ख्रिस्ट'खौ जाबाय संसारनि पापी मानसिफोरखौ मुक्ति होनो बिसोरनि पापफोरखौ क्षमा होनानै सोरगोआव लांफिननो थाखाय एक जिसु ख्रिस्ट'खौल' इसोरा नुदों गावनि सासेल' फिसाखौनो इसोरा संसाराव हरदों जों बेखौबो हयथ' खोनाबाय जों मिथिगौ आरो खोनालांबाय थागोन आरो जोंखौ मानो सायख'दों जोंखौ जाहैबाय जोंखौ ओरैबायदि सायख'दों राजानि दौरि जानो थाखाय जोंनि परियालखौनो सायख'बाय जोंनि बंस'खौनो सायख'बाय राजानि दौरि आरो गोथार हादरनि मानसि जानो बेनिफ्राय जोंखौ लिंहरग्रानि गुन बेनि आब्रुथिखौ जोङो मानसिफोरनो खोन्थानो थाखाय जोंखौ सायख'दों साफ्रोमबो व्यक्तिफ्रा बेबायदि दायित्व दं सोर माबायदि खोन्थादों दिनैसिम सोर माबायदि खोन्थाखो गाव गावनि जिबनाव बयबो गावखौ मोनदांनो हायो आङो गुसुङै आर'ज खालामदों अननानै बयबो मेगन मिसेम गोजौ सेन्टाराव थानाय बोलोग्रासिन इसोर जिउबा प्रभुखौ हामबाय होदों नोंनि अननायजों आफा जोङो आरोबाव बे सानजौफु समाव नाय आफा बे आखाइजों बानायजानाय नोंनि मुङै बे गोथार बिन्दोआव जोङो आरोबावनो ज' जाफैबावबाय नोंनि राव आरो बायख'फोरखौ सोलोंनो गोजान जायगानिफ्राय नोंनि बहुमुलिया नोंनि फिसाफोर घनिष्ठ सम्पर्क गोनां फिसाला फिसाजोफ्रा आफा ज' जाफैदों औ प्रभु गाव गावनि फिसौफोरखौ बे फरायनायाव सोलोंनायाव बेफोरखौ जोथोन लानो आरो नायफैनो आरो मदद होनो थाखाय फैदों गोबां मानसिफोर ज' जाफैदों आरो जागायजेननायनिफ्राय दासिम सोलोंगासिनो थानाय गथ'फोर नोङो दासिम रावखौबो जेबो जाहोआखै सोरखौबाबो जब्रा जाहोआखै सैहोआखै बिपदाव खोख्लैयाखै मा एसे सोमो गोनां नोंनि अननाय आदरा प्रभु जोङो बेखौ बरनायनानै फोजोबनो हाया आफाखौ हामबाय होदों दा बे सानजौफु समाव आं उदायथारि अजयग' दासा नोंनि बाथ्रा बुंनो थाखाय आं फसंजाबाय प्रभु आंहा जेबो गैया आंनि थांनाय माने नोंनिनो गथायदों आफा आंनि खुगा आंनि राव आंनि गारां सालाय आंनि ब्रेन बिबेक बुंनो गोनां गासैबो आफा नों आंखौ सहाय खालामदो नोंनि जिउजों स्पर्ट्स खालामो गावनो बुंदो आफा बे बाइकफोरनि गेजेरजों गोबां नुजाफैनाय साफ्रोमनिबो जिबनाव गिदिर लाब गोनां जाथोंसै हामबायसै आफा नोंनि आखायाव गथाय बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि नामै बिदों आमेन जोङो दा खोनानो मोनखाबाय
जोङो मानि थाखाय सायख'जादों आङो बेखौनो एसे बरनायनानै बुंनो गोसो जाबाय जिसु ख्रिस्ट'आबो मानि थाखाय सायख'जादों बियो संसाराव पापि मानसिफोरखौ बासायनो थाखाय पापनिफ्राय धोरोमिया खालामनो थाखाय सोरगोआव लांनो थाखाय सोरगोआव माबायदि बेक्तिया थांगोन मा मावब्ला बियो पापनिफ्राय गगोन पापनि साजायनिफ्राय गगोन बेखौनो खोन्थानो इसोरजों सायख'जादों जोङो नायोब्ला ओंखारलांनायनि 18 दाननिफ्रायनो मसेनि समनिफ्रायनो सायख'दों समा गुसुंखा आं बेखौ बुंलिया खिन्थु जोङो बुंनांगोन जेसे बाहुबादिजोंबो सायख'जादों जेसे बाहुबादिनि गेजेराव ओरैबायदि सायख'जादों जे जोङो नायोब्ला नाय सासे हौवासा गथ' जोनोम जागोन होननानै बेबायदि मोनसे इसोरा जेसे बाहुबादिजों 9:6 पदआव बुंदों जोंनि लागै सासे हौवासा गथ' जोनोम जागोन बै 700 बोसोरनि सिगांनो जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 700 बोसोर सिगांनो बे बाथ्राखौ फोरमायदोंमोन सासे सिख्ला आयथाजोंनो सासे हौवासा गथ' थारैगोन बे खोथाखौ फकास खालामखादों आरोबाव जोङो गाहायाव नायोब्ला आं बेखौ बुंफ्लाय थाला साफ्रोमबो ख्रिस्टियान मानसिफ्रा मिथिखागौ दा जोङो बेखौल' मिथिगौ बाइबेलनि मोनसे बिखा दङ बाइबेलाव मोनसे एकदम मध्यस्तर बबेखौ होनो बिखा बे जाबाय जहननि 3:16 इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बे गावनि सासेल' फिसा हौवाखौ ओरैनो होबाय बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो उफाय बादि बबेखानि जोबनाय गैयै गोथांखौ मोननाय बादि इसोरा संसारखौ अननानैनो गावनि फिसा हौवाखौ हरदों जाय बेखौ फोथायगोन बे माब्लाबाबो उफायनाय नङा बबेखानि जोबनाय गैयै फैनो रोङै अमर जिबनखौ मोननाय बादि बिनि थाखायसो इसोरा जिसु ख्रिस्ट'खौ हरदों दा जोङो बिनि गाहायाव जोङो नायबोला आं बेखौ बुंनो जाबाय दा जिसु ख्रिस्ट'खौ बिनिखायनो जोङो थिनहरदों दा जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैनानै मा खालामफैदों बेयो बेसे गोबाव जोरदों आं बेखौ सोंलाया आंनो बुंसिगोन बे 33 बोसोर बे क्लिनिकेल ग्राउन्डआव बेफोरखौ मिथिहोयो जाबाय 33 बोसोर जिसु ख्रिस्ट' संसाराव थादों आरो बे स्वर्गरहन जाफिनदों स्वर्गमुखि जाफिनदों स्वर्गआव थांफिनदों 33 बोसोर बियो 30 बोसोर बैसोसिम बियो बिमा बिफाखौ जोथोन लादों सहाय खालामदों बिनि जिबन काहिनिफोरखौ जों नायनो नुगोन 30 बोसोरनिफ्राय बियो 3.5 बोसोरल' बियो इसोरनि रायजोनि थाखाय प्रसार खालामदों बे 3.5 बोसोरनि गेजेरावनो बियो 12 जन हिस्सफोरखौ सायख'दों बे हिस्सफ्राबो सायख'जानाय हिस्सफ्राबो जिसु ख्रिस्ट'जों थाफानानै मा खालामबाय बे 12 जन हिस्सफ्रा माबायदि मानसिमोन होनोब्ला जोङो बेवहाय एसे नुयो 12 जन हिस्सफ्रा ओरैबायदि मानसिफोरखौ सायख'दों जिसु ख्रिस्ट'आ गालिल सागरनि जिं जिं बियो नागिरबायदों आरो बेवहाय बियो नुदों जाबाय माथाइनि 4:3-10 नायोबा माथाइ नङा बेबायदि गालिल सागरनि जिं जिं थाबायनानै 7 बेक्तिखौ सायख'ग्रोदों ना सारग्रा सोरमोनलाय ना सारग्राया सोरबा बुंहरनो हागोन ना सारग्रा सोरबा बुंदों ना ओरै बुंदों जहन सिगाङाव सिमन पेटर बे सिमन पेटर ओमफ्राय पेटरनि फंबाय आन्द्रेस बेनिफ्राय जहन आरो जाकब बे 7खौ सायख'ग्रोदों बेनि उनाव बै नाथानेलनि मानसि फिलिपखौ सायख'दों जोङो नायोब्ला आरोबाव बियो माथाइ होननायखौ लिंदों लिबि बियो एखेबारे खाजोना खांग्रायाव जिरायग्रा सासे अफिसारमोन बै खाजोना खांग्राफोरनि सासे अफिसारमोन बेबायदि मोनसे टेक्स अफिसार जेसेबां खांनायफोरखौ ज' खालामग्रा थाखा फैसा बिनि आखायाव जिसु ख्रिस्ट'आ बिनि खाथियाव थांनानै नोंहा आंनि उनाव फै होननानै लिंदों बुंमाद बे गावनि गासै दंनाय मानिखौ दोननानै जिसु ख्रिस्ट'नि उनाव थांदों जोंनि मोनब्ला थाखा फैसाखौ दोनना आं बोरै थांनो ना थाखा फैसाखौ नागारना थांदों सिमन पेटरा ना सारनायानो बिराद थाखा खामायोमोन सागोराव बेखौनो नागारनानै थांदों आरो बियो गोबां शिष्यफोरखौ सायख'दों माखासे बाथ्राफ्रा बाइबेलनि साइडआव थाबोनाय हिस्ट'रिफ्राव जों मोननो हायो माबायदि मानसिफोरखौ बबे समाव सायख'दों जुदास इस्कारियत सासे दाखु दै सुसोमोन मानसि सिथारग्रा अन्याय अयथासार खालामग्रा बेक्तिसोमोन बेबो सासे सायख'जादों मानो सायख'जादों बियो बेनिबो ओंथि दङ बेहा मोनसे गिदिर थांखि लानानैसो जिसु ख्रिस्ट'नि हिस्स' जादों दा बेफोरबायदिनो सायख'दों दा
बेबादि सायख'जादों आरोखि दा बेबादिनो संसाराव जिसु ख्रिस्ट'आ 12 जन हिस्स'फोरखौ सायख'नानै गाव स्वर्गआव जानायनि उनावबो बे 12 जन हिस्स'फ्रा बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि मावनायफोरखौ नुनानै सानफ्रोमबो थाफैनायखाय बिनि सोमोनांथाव गुनफोरखौ नुनानै इसोरनि महिमा बिनि बोलोजों मावनायफोरखौ नुनानै बिसोरबो सोमोनांथाव मावदों। जोङो नायोब्ला पेटरमोना रुमालजोंनो जब्रा सोखादों। पेटरमोना जेब्ला जेरुसालेम थांनाय लामायाव गोबां जग्राफोरा बेबायदिनो लामा जिं जिं फुथुनानै दोनोमोन। मानो बै सिमोन पेटर बिसोरो जेब्ला बे लामाजों जेरुसालेम मन्दिराव थांगोन बे मन्दिराव थांनाय समाव बिसोरनि सायखङा नांथों होननानैनो सायखं नांनायनि खाथियाव फुथुनानै दोनोमोन जग्राफोरखौ। पेटरनि सायखंजोंनो गोबां जग्राफोर फाहाम जायोमोन। हास्लाबथारि गामि सिङाव जग्रा जानाया पेटरमोननि रुमालखौनो लानानै थाङोमोन बेजोंनो हामोमोन। सोमोनांथाव मावदों। मानो जिसु ख्रिस्टआ संसाराव फैनानै अद्भुत सोमोनांथाव इसोरनि महिमाखौ दिन्थिफैदों। माब्लाबा बबाया रायनो हायोमोन ना जिसु ख्रिस्टआ बेखौ मावनानै दिन्थिदों। बे बबेनि सक्ति मानसिफ्रा सोमोनांदों। जिसु ख्रिस्टआ लेंग्राखौनो थाबायहोदों। खाना जोनोमनि खानाखौ नुहोदों। पापनि मानसिफोरखौनो पापखौ खेमा होदों। मानसि सोमोनांथाव जिसु ख्रिस्टनि मावनाया। भुत हमजानायफोरखौ बियो बुंमोदनो एखेबारे भुतफ्रा खारो। सागोरनि दोहौफ्रा बे बादा होमाद सागोरा निजोम जायो। बबे सक्ति मोनबाय बबेनि गुन मोनबाय सोरनि बोलोलाय संसाराव सोरबा दङ सागोर सिरिथा बा सिरि थागौमोन नामा? दा इसोरनि गुनखौ दिन्थिनो थाखाय जिसु ख्रिस्टआ संसाराव फैदों। एनेखि सानब्रैसिम थैनानै फबजाखानाय मोनामखानाय लाजारखौबो बियो फोथांफिनदों। बे जाबाय सोमोनांथाव इसोरनि महिमा इसोरनि गुन। जाय सृष्टिकर्ता सोरजिगिरि जोंखौ लिंहरनाय बे इसोरनि गुनखौ जिसु ख्रिस्टआ गावनि मावनायजों बे संसाराव खोन्थादों। बे खोन्थानाया दिनैसिम दासिम जोंनाव रिंफैनानै जोङो दिनै बे बाथ्राजोंनो जिसु ख्रिस्टनि रावजोंनो जोंबो दिनै सायख'जानाय व्यक्तिफोर। जोंबो दिनै सायख'जाबाय। मानो सायख'जादों? जोंखौ लिंहरग्रा सोर लिंहरदों? इसोरा जोंखौ सायख'जानाय फरेल खालामबाय। जोंखौ लिंहरग्रानि आब्रुथिखौ बिनि गुनखौ बिनि महिमाखौ संसाराव खोन्थानो थाखाय जों साफ्रोमखौबो सायख'बाय। नाथाय जों माबायदि खोन्थादों? जोङो जौ लोंदोंब्ला जोंखौबो फरायदों। जोङो नंखाय हाबा मावदोंब्ला जोंखौबो फरायदों। हयथ' जोङो गान्जा सोबना फाग्ला जालाबायदोंबा जोंखौबो फरायदों मानसिया। जों मोजां खोन्थादों ना? जों मोजां खोन्थायाखै। ख्रिस्टियान गथ'फ्रा बिमा बिफानि खोथा जुदि लाया अबायदोब्ला जों मा खोन्थादों? ख्रिस्टियान गथ'फ्रा उदाया नांलाय हिन्दुफ्रानोसो मोजां ओरैनो। जोङो गाज्रि खोन्थादों। जों मोजां खोन्थानांगौमोन। इसोरनि गुनखौसो खोन्थानांगौमोन। इसोरनि गुना बेबादि इसोरनि नामानो अननाय। इसोरा जेब्लायबो अनो। अननाया जोंनाव थानांगौ। इसोरा क्षमा होग्रा, इसोरा गुबुनखौ बासायग्रा, इसोरा शान्ति आरो बे शान्ति होग्रा इसोर। जोंखौ नुनानै गुबुना शान्ति जानांगौमोन। नाथाय जों मा मावनानै खोन्थादों? जों गावखौ जाज खालामोब्ला मोनगोन। आं एसे खोथाया बुंनोसै दे। दा बेखौ दोनथ'नानै दा सायख'जानाय जिसु ख्रिस्टनि जिबनावबो सानसेखालि गिदिर आनजाद फैदों। मा आनजाद बियो? माथाइनि 4 जोङो बेखौ नायोब्ला 3निफ्राय 10 नायोब्ला जोङो नुगोन ना 3निफ्राय 10 जों मा बुंदों? आङो गोख्रैनो बुंलांसिगोनखाय नोंथांमोना गोसोआव दंखायो। बेयाव ओरैबायदि जिसु ख्रिस्टनि जिबनाव नुदों। जिसु ख्रिस्टआ इसोरनि महिमाखौ दिन्थिनो फैनाय व्यक्ति बिनि जिबनावबो बेबादि सोमोगोनां समस्या फैदों। माबायदि समस्या बेलाय? बियो सैतानजों आनजाद लाजादों। आं सोंहरनि दे खनसे आनजाद लायामोनलाय सैताना जिसुखौ? खनथाम। ओरैनो बुंहरदो दे मा आनजाद लायामोनलाय दे? ओरै बिगिनार प्राइमारि ग्रुप माबा जुनियर ग्रुप बुङोथाय मा आनजाद लायामोन? प्रथमाव मा? सोरबा बुंहरनो हागोन ना? खननैया मोननैया सोरबा बुङोब्ला खनथामा? एसे हायाखै ना?
권능과 아세 권리로 하고 없으래. मोनथाम आनजाद लादों मोनसे आनजादा जिसु ख्रिस्टआ जेब्ला 40 दिन उपास थादों बे समाव बिनि दुर्बलता बिनि बोलो गैयैखौ नुना सैताना खाबु लादों जोंखौबो खाबु लागोन बबे समाव जोङो जेब्ला गिर्जा हाबा इसोरनि बाथ्रा जोंनाव गैया आत्मानि एनार्जि जों मोनाखै जोंनि जिबना आत्मानि आहार मोनैखाय जोङो दुर्बल गिर्जा हाबा नांलाय सानजौ स्कुलाव फैया नांलाय इउथ फेल'शिपआव फैया नांलाय बाइबेल फराया नांलाय प्रार्थना खालामा नांलाय बे दुर्बल जाबाय जेब्ला दुर्बल जाबाय सैताना खाबु लाबाय जिसु ख्रिस्ट'खौ बुंदों हे इसोरनि फिसा मा नोङो उखैखो बे अन्थाइखौ बुंदो ना बियो सिथाव जाथोंसै आरो नोङो बेफोरखौ जादो उदै सुफुंदो गोजोनदो ओरैबायदि सैताना आनजाद लादों अन्थाइखौनो सिथाव खालाम आरो इसोरनि फिसा बियो हाखायो गोसो जाब्ला अन्थाइखौ सिथाव खालामनो हायो बे जानो हाखायो खिन्थु सैतान बुंला दे जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बानायगोन नामा सैताननि बोसोनखौ मानिगोन नामा बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंफिनदों लिरनाय दङ मानसिया सिथावजोंल' थांनानै थाया बबेखानि इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो रायज्लायला जों माबोरै गोथाङै थांनानै थायो इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय बिनि गोथां बाथ्राजोंसो जों थांनानै थायो नाथाय जों लाहायलाय गोलैगौमोन दिनै गोबां मानसिफ्रा जों साफ्रोमबो बे उन्दै गथ'निफ्राय लानानै बोराय बैसोसिमाव बे आनजादा साफ्रोमनोबो फैयो सैताना जोंखौ साफ्रोमखौबो खनथाम आनजाद लादों खनसे देरहाखो सोर खनसे देरहाखो सोरबा खनसेल' ओरैनो खननैल' बुंनो हादों खनथाम बुंनो हायाखै जायहक खनसेल' देरहाब्लाबो जानाय नङा खननैल' देरहाबाबो जानाय नङा खनथामखौबो देरहानांगोन खनसे आनजादा जोंनोबो फैथारो मा आनजाद बेलाय अन्थाइखौ सिथाव खालामनानै जादो जों हायोब्लाथ' जागौमोन जों जागासिनो दं अन्थाइखौ सिथाव खालामनानै मानो अन्थाइखौ जों माबोरै सिथाव खालामदों बे उखैनाय बे जानायनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ उखैनानै बे अन्थाइखौ सिथाव खालामगोन नामा जों दिनै जानायनि थाखायनो जोङो गलाम जानायनि थाखायनो जों गोबां मानसिफ्रा पाप मावो जानाय लोंनायनि थाखाय मानसिफ्रा आं दाखालि सोरबा सोरबा जोहोलावफ्रा आंजों रायज्लायदों सानजौफु आं गोबां बेबायदि इसोरनि बाथ्रा रायज्लायोब्ला गथ'फ्रा रायज्लायो हाबा जों सानजौफुखौ मोनबोआखैलै जों बिराद बेफोरबायदि होनो बेंगालराव थांनानै थाहैफ्लांबाय सोरबा बुंबाय केरेलायाव थांबाय सोरबा गवायाव थांबाय ओमफ्राय इसोरनि बाथ्रा बिदि सोलोंनो मोनाखै जों बहुद दुर्बलता गोसोआ बेसेबां आफसुस ना जानायनि थाखाय मानो बिदेश खाथिनांदों जानायखौ देरसिन खालामनांदों इसोरखौ खुलुमनानै इसोरनि राव बाथ्रा सोलोंनांगौ बिनि बाथ्राजों जोङो एकदम जिउआव थांनानै थानांगौ बेखौ दोनथ'नानै जानायनि थाखाय जोङो बेबायदि फालांगि खालामनो गोनां जायो जानायनि थाखाय सोरबा मालायनि मुवाखौनो खावनाङो जानायनि थाखायनो मानसिफ्रा थगायो 100खौनो 200 होनगोन उदैनि थाखायनो बे गासैबो उदैनि थाखाय नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जेनाखै देरनाय दं बबेखानि मानसिया सिथावजोंल' थांनानै थाया बबेखानि इसोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय फंफ्रोमबो बाथ्राजोंसो इसोरनि बाथ्राजों जों थांना थानांगौ जानायनि थाखायनो दिनै दुखु दामोन मालाबा मालाबा बुंथारनांगौ जायो जानाय लोंनायनि थाखाय थाखा फैसानि थाखायनो देवबार समबार मुवा फाननांबायो मानो उदैया देरसिन उदैया इसोर उदैनि थाखायनो इसोरखौ दोनथ'थारनानैब्लाबो फैसा ना हाथायाव गोबां खृष्टानफ्रा गोबां जायगायाव खृष्टानफोरखौ बिदि फाननाय नङा देवबार समबार बिदि फाना खिन्थु गोबां जायगायाव उदैना देरसिन थाखा फैसा देरसिन ना बे देवबार मालाय जानो गिर्जा मालाय मा जानो फाननांगौ फालिनांगौ बिसोर जेनबाय आनजाद गोग्लैबाय जिसु ख्रिस्ट'आ गोग्लैयाखै आगोलाव बरनायला बेबादिनो जानायनि थाखाय थाखा फैसानि थाखाय जोङो जेननो नाङा जों इसोरखौ मोखाङाव दोनथारनांगौ 2 नम्बर आनजाद मामोनलाय 2 नम्बर आनजादा जेरुसालेम थिखिनिफ्राय बाज्रुमनो थिनदों बे जेरुसालेम थिखिनियाव लांबाय मानसिनि फिसा नोङो बिनिफ्राय बाज्रुमदो लिरनाय दङ इसोरा सोरगोफोरखौ थिनहरगोन आरो नोंखौ हमखांगोन नोंनि आथिङा जेबो जायैबादि जिसु ख्रिस्ट'आ मा जेरुसालेम थिखिनि बियो हाथरखिनिफ्रायबो बाज्रुमनो हागौना बेखौ मिथिखानानै मानो बुंखो बेलाय सैतानालाय मानो बेखौ आनजाद लाखो जों बाज्रुमगौ ना बाज्रुमामोन दे बाज्रुमा जोंब्ला बाज्रुमगौ ना बाज्रुमा बाज्रुमा नोंसोर बाज्रुमगौ ना बाज्रुमा जायफोर बाज्रुमा आखाइ दिखोसाय आच्छा
자이프라 바드룸건 내든다. 자이프라 바드룸건 비서 앞에 치켜나이가. 너무 바드룸 나이가. 아마 저거 바드룸 가서도 나만 넘지 나이가. 바드룸 나이가. 정로일래 마 바드룸 나이가. 뭐냐? 예수 그리스도 바드룸 맞고. 에 세상 너만 심사도 안 잡달라. 나의 결정을 다 비근하네. 그 같은. 내가 니들 가. 내가 가운데 비파이스고 온내 가르치는 거는 거. 세상에 몰라부터 가봐야 또 공가라고 좀 액티바라 간거나가 몰라부터 가봐. 아네? 그 바드룸 근데 정리만 시바 그방 제루살렘 온데 왜 바드룸 가신도 뭐 바드룸 가신도 누들 누들 막 앙월레 누들 제루살렘 치킨가 바드룸들 바드룸들 바드룸 막 간치브라 바드룸들 바드룸들 바드룸 막 바드룸들 제루살렘에 있을 콜로가 몬디 저거 배우 있을 거 콜로마 내 몬디에 배 바드룸 나이 거잖아 당가신도 예자 앞에 그 시자에 그방 만치거든 도나게야 이세 그는 몬돌에 비례가 잡아이 마법 문제 처로 봉시 보면은 액도 그소 좀 많이 액좀 사강바이 아이강바이 강 잡아이 아블라데 팔로니 기적도 내가 안 그랬을라 안 하나 기자 기자는 그렇게 잡아 가봐 바드룸바이 바드룸다 바드룸바 저왕 문제가 기자 헬로시포도 한대야 이신이 바트나 한대야 기자는 그야나 미 이신이 바트고 문제가 남아 이신이 바트고 크나가 남아 런근 남아 내 이신이 바트에 다나네 뒤에 설탕고 내 하나 하거나 하나이 누나 근데 다 예수 그리스도를 받으면 그 설탕고 마분데 내 악동 다비 흔하네 분데 내 대바디 분데 내라이도 비아우 능은 능리 벌부 있어도 안 잡달라 설탕에 비는데 가봐 저는 문 함한자 문제 안 자라 마음은 라 예수 그리스도는 가세 송탄이 돈 손버지 고인다든 보할랑되는 하지 치킨이 올랑들 다네 하지 그저 뭐이 하지 누나 하와를 가자 네바디 그래 나와반 누르지고 누르지바 누르바 누나 지바 예수 그리스도고 누바이나 오늘 마만 누르던데 어리바디 누르던 이리 빌딩 누르던 모자모자 एकदम बेलासी गाड़ीफोर स्कर्पियोफोर सालायनाय नुहुरदों ना मोजां मोजां बाइक सालायनाय नुहुरदों मोजां मोजां महर गोनां गोनां सिख्लाफोरखौ हाबा जानानै एकदम स्रें स्रें थाबायनाय नुहुरदों मोजां मोजां एकदम जुलफेनानै एकदम गोदाव सोराव लंपेन्ट गिजि गानना ओरैहाय गुबुं जालायनाय गाननानै थाबायनाय नुहुरदों संसारनि अभिलाषखौ दिन्थिजोब्बाय मा नांगौ हनै नाहर फोथाराव माबायदि नांगौ नाहर नुहुरजोब्बाय हाबाब मा एसे आनन्द जानो लोंनो दं गुवाहाटियाव बिल्डिं दङ माबा बेखौ नागारना जेरै दैलामारि अन्थाइबारियावसो फैलाबायनायफ्रा मानसिफ्रा गारि फैदों नायगिरदों बेवहाय नुहुरदों बेबायदि मोनसे संसारनि अभिलाषफोरखौ नायगिरनानै फैनाय मानसिफोर दङ सयताना दिन्थिदों जिसुखौ हनै नायहा नों आंखौ खनसेल' खुलुम बे गासै संसारनि धन सम्पति बे न' बां नोगोर गारि घोड़ा नोंनो होजोबदों खनसेल' खुलुम जों खुलुमगौमोन नामा खुलुमानाया खुलुमा सैतानखौ जिसु ख्रिस्टआ बे समाव बेबायदि धमखिनानै बुंदों अब्ला खारदो सैतान नोङो देरनाय दङ नोङो नोंनि फोरबो इसोरखौ खुलुमनो आरो बेखौल' दाव दाव खालामनो नांगौ सैताना बोरलाबो दाखाबा दा आङो खावलायो नोंसिनि जिबनाव बे अभिलाषा फैगोन संसाराव ओरै थांब्ला गारि मोनहैगोन ओरै थांब्ला बाइक मोनगोन ओरै थांब्ला माबा मोनसे थाखा फैसा मोनगोन संसाराव सोरबा लोगोआ लिंगोन हिलि बहा थांगोरा बैयाव दाइस गेलेहैनि थांगोन गोबां जोहोलावफ्रा बेबायदि नस्थ' जाबाय एकदम दंफां सायाव थाना तास गेलेयो जोंना बैयाव एनआरसि अफिस दं एकदम माथो हाथाइया खावसे बिसोरनो आरोखि बैयाव बाजाराव मोनसे नुवाखै दे ना नुबायना एनआरसि अफिसखौ बे जोंनावहाय दङ बैयाव बाजाराव जोंनि बे सरलपारा बाजाराव ओरै साहाजों एकदम जमा एकदम होनलायो आरोखि बेफोरबायदि संसारनि अभिलाषफ्रा बेफोरखौनो सैताना जिसु ख्रिस्ट'नो खिन्थादों नोङो आंखौ खनसेल' खुलुम आं बे गासैखौबो होगोन जुदि जोङो सैतानखौ खुलुमोब्ला बेफोरखौ मोनगोन नाथाय जों खुलुमा बे इसोरनि होनाय अधिकारजों जों मोनखायो जों इसोरखौ खुलुमना जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंनो सोरगोनि गासैबो धन सम्पतिखौ जिसु ख्रिस्ट'जोंनो होजोबनो स्वीकार खालामखाबाय र'मा जोंनो खोन्थादों पाउला र'माव बेबायदि खोन्थाहरदों गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होखाबाय होननानै बेनिखायनो जोङो दिनैहाय संसारनि अभिलाषाव मजायाव
जोङो इसोरनि सौभाग्यनिफ्राय नागारनानै जों गोजानाव थाङोब्ला बेफोराव लिप्त जायोब्ला गिर्जा हाबनाय इसोर खुलुमनायफोरखौ नागारनानै संसार जानाय थाखा फैसा थांनानै थानायनि थाखाय जों गोसो होयोब्ला अब्ला जोङो सैताननि आन्दाराव गोग्लैबाय रावबो बासायजानाय नङा बे मोनथाम बिषयखौ जिसु ख्रिस्टआ जेरैबायदि देरहादों जोंबो फैगासिनो थानाय दिनाव बे उन्दै उन्दै गथ'फोर जोहोलाव सिख्लाफोर नोंसिनि जिउआव बे आन्जादा साफ्रोमनावबो फैगोन जोंनावबो फैदों फैगासिनो दङ आरो फैगोन बे आन्जादनिफ्राय देरहाफायनो थाखाय जों एकमात्र इसोरनि राव आरो बायख'खौ अध्ययन खालामबाय थानांगौ इसोरनि रावआवसो बेफोरखौ जोङो मोनो जोंखौ हमथानो हानाय जोंखौ कन्ट्रल खालामनो हानाय जोंखौ मोनसे ब्रेक हमथानाय बेबायदि बायख'आ बेवहायसो मोनो आङो गावखौहाय स्वीकार खालामो आङो गोबां लेखा फरायाखै आं एसेल' फरायथारदों नाथाय आङो ओरैबायदि गोदो जोंनि आमोलाव जोङो एकदम टाइटमोन जोंना समबारनिफ्राय लानानै स्कुलाबो जै 11:10 जाबाय 4:00सिमखामोन जोंना स्कुला 4:00 4:30 जालायलाङो ओरैबायदि एकदम फुरा साबजेक्ट जोंखौ बेबायदि फोरोङोमोन मास्टारफ्रा बेनिफ्राय जोङो जेब्ला स्कुल गैया बे समाव स्कुल गैयै समखौ नायना जोंखौ रमान मास्टारा जोंखौ रमान फोरोङो रमानबो जोङो बे समावनो सोलोंदों ओमफ्राय रमान सोलोंफुनाय समावनो बुधबार मोना सनिबार मोना जोङो बेबायदि फेल'शिप दंमोन बे फेल'शिपआवबो जों इसोरनि बाथ्रा सोलोङो आरो सानडे स्कुल जोङो इसोरनि बाथ्रा सोलोङो दानि गथ'फ्रा उन्दै उन्दैयानो मबाइल नायहाबबाय थाबाय सानडे स्कुलाव थांद' हिरासो होनोना जोंनो गोदो बिदि गैयामोन ना एकदम जायफ्रा गोसो बेबायदि बोसोन होनायखौ लाग्रा बिराद बाइबेल फरायोमोन आंनाव दा बे बाइबेलखौ नुला गोदो मोनसे बाइबेल सल' होननाय दंमोन बे बाइबेल सल'खौ आं ओरैबायदि गुदिनिफ्राय फरायनो मोजां मोनबाय थायो बे बाइबेल सल'आ जाबाय एकदम जाकबनि इतिहास आब्राहामनि इतिहास इसाकनि इतिहास ओरै नायोब्ला सामसननि इतिहास ओरै नायोब्ला जोङो एकदम इजराइलफोरनि इतिहास दाबिद राजानि इतिहास बेबादिनो इतिहासफोरखौ बिराद फरायनो मोजां मोनोमोन आं खिन्थु दिनैसो बुजिबाय आं बैबाराव फरायनाय गोदो उन्दैयाव फरायनाय बिषयफ्रा दिनै आंनाव खामानि मावफैबाय हाबा आंनो गोसोखाङो ओरैबायदि फरायदोंमोन उमुकनि साबजेक्टखौ फरायदोंमोन उमुकनिखौ आं हरमानि बाथि सावनानै फरायोमोन आं दासो गोसोखांबाय दिनैबो दाबो आं नोंसोरखौ बुङो नोंसोर जेब्ला बे बाइबेलफोरखौ बे उन्दै समावनो फरायगोन सानडे स्कुलाव नोंसोर हाबगोन सानडे स्कुलाव फोरोंनायखौ गोसोआव लागोन फरायजासे गोसोखांबाय थागोन बुजिबाय ना जेब्ला इसोरनि बायख'खौ ध्यान खालामगोन सैताननि आनजादनिफ्राय नोंसोर बारग'नो हागोन आं दिनैहाय बे खोथाखौ बुंनानै दोनबाय मानो जोङो साफ्रोमबो जोंखौ लिंहरग्रा इसोरनि आब्रुथिखौ दिन्थिथारनांगौ जों मावथारनांगौ इसोरनि सक्तिखौ जोङो दिन्थिनांगौ आं दा मोनायाव खोन्थागोन दे सासे हिनजावसाया सोमोनांथाव इसोरनि गुनजों बे सासे सान्थ्रि रायखौनो बेबायदि मोनसे मबिलाइज खालामदों आरो इसोरनि महिमाखौ नुहैदों बेबादि नोंसोरबायदि उन्दै उन्दै गथ'फ्राबो हायो बेबायदि उन्दै उन्दै गथ'फ्राबो हायो बे आंनि लेसनाव दंमोन सासे गथ'आनो गावनि गथ' लोगो हिन्दु गथ'फोरखौ सानडे स्कुलाव लांफा मा खालामबाय सानडे स्कुलाव थांनानै इसोरनि बाथ्रा सोलोंबाय दाना बिनि सोलोंनायखौ नुनानै गथ'आ गोदान जिबन जाबाय बिमा बिफा सोमोनांबाय मा आसरित बेलाय बे गथ'आ मानो बेबायदि एफोर गियानि जाखो जोंनि बुंनायफोरखौ मानो मानियो आरो बेबायदि जोंखौ मानो एफोर मान होयो बे ख्रिस्टान गथ'फोरजों लोगो जादों गथ'आ बुंबाय आयै सानडे स्कुलाव बिदि फोरोङो जोंखौ बिदि फोरोङो बेबायदि खालामबा जों जिबनाव गोजोनगोननो बिदि जागोन होनना बिदि नामा थ' आयै नोंबो दाना बिमाखौ लिंलांबाय बिफाखौ लिंलांबाय बिमाया गोसो होनानै सोलोंबाय नंमारगौसो ख्रिस्टानफोरनावसो बे गियानखौ मोनो थाङै थुङै बेबो ख्रिस्टान जाबाय आंनि आखाइजों आङो थाबिस बोखाबोनो मोन्दों दाबो आङो गोसोखाङो बाहुरा दन्दर मण्डलियाव आंखौ जेब्ला आलासि लिंहरदों बे समाव बे घटना जादों सासे उन्दैया सानडे स्कुलाव थांफाबाय थायो लोगोफोरजों बे सानडे स्कुलाव थांफानायनिनो बिमा बिफाया नुयो थांदों लोगोफोरजों थांनानै थांदों नाथाय बे मा सोलोंहैदों मिथिया बिनि सोलोंनाया ओरैबायदि जाबाय सानसेखालि बर'दिन जानानै बे एकदम फेन्थ'दों बे समाव बे रायजोनि खामानि थुनायाव सिबिं थुनो हिन्दुफोरनि रायजोनि खामानि हिन्दुफ्रा दानो रायबाय बे गथ'आ ख्रिस्टानफोरनि बर'दिन जानायाव थांदों बिमा बिफाखौसो मोनगोन ओइ थांदो नङाब्ला नोंसोरखौ हिन्दुफोरनिफ्राय एरख'नोसैलै नों ख्रिस्टानफोरजों थांदोंथ' ओरै थां बिफा जेब्ला फैबाय नोंहा खना नांबायलै नोंनि फिसालाया खिन्थादोंसो नोंसोर ख्रिस्टानफोरजों लोगो जायो बाराबा जों नोंसोरखौ होख'गोनसैलै ओइ जासिनो दाना गथ'आ खोन्थाजोब्बाय बिदि आं बे मण्डलियाव आलासि बे मण्डलनि मानसिया आंखौ लिंलांबाय आदा
थौ एसे हाबैनि जेब्ला जों हाबैबाय इसोरनि बाथ्रा बुंबाय उनाव आं मन्थ्रिबो लाबाय मा नोङो गोसो मारना खृष्टान हाबनायाव माथो खालामबावनो नांगौब्ला खृष्टानखौ हाबनोसै एकदम गस्लाबो गाना बिराद जौ लोंग्रा बन फाननानै जाग्रा दानिया मा जाबाय बियो ओइदिनो एकदम मा जाबाय बेखौ काउन्सिलिं होनानै शपथ ग्रहण न'खरैनो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय हान्थु खरायनानै शपथ ग्रहण खालामबाय एसे उनाव बिसोर मा जाबाय बाप्तिस्मा होजाबाय बर'दिन जेब्ला जाबाय बर'दिनाव माइ बस्ता गिदिर बस्ता हैनानै आं बर'दिननि आलासिमोन बे बर'दिनाव हाबहैजेनबाय दा खृष्टान हाबनानै मा जाबाय दाबो खोन्थानो रोंगोन बे बुरसा होननानै बुङो बिनि नामखौ नोंथांमोना मालाबा खबर ला सिनाङारि भारतदन्दराव ओरै साहाजों बिनि न'आ बन फाननानै जाग्राया दा अबसे मोजां जाबाय धनि जाबाय ओरैबायदि सिकित जाबाय माने एकदम साफाय जाबाय बेबायदि गोदोनि बादि जौ लोंलाबायग्रा नंला गस्ला गानाय नंला भुद्रथा जाबाय फिसाफ्राबो लेखा रोंबाय सोरबा ड्राइभार सोरबा साख्रि मावबाय न'खरा उन्नति जाबाय दा बुजिबाय खृष्टान हाबबालाय मोजां जायोलै दे गथ'फ्राबो नोंसोरबो बेबायदि मबिलाइज खालामनो हायो सानडे स्कुलाव नोंसिनि लोगोफोरखौ लाबोनांगौ बेबायदि सिबिसिआव सोरबा हिन्दु गथ'फोर लोगो दंब्ला थले बाबु थांफानोबा आंजोंथ' आं आफाखौ बुंगोनलै बिनि फैसाखौ हरथों लिंबो फाननो हायो बे गिदिर नोंसिनि गुन जायो आंहा हामबायसै दे जोङो इसोरनि आब्रुथिखौ जों खोन्थाथारनांगौ आं इसोरनि बायख'खौ गोख्रै बुंनाय जाबाय आं बेयावनो दोनथ'नो गोसो जाबाय जोंहा गोबां प्रग्राम दंबावो बेनिखायनो आं इसोरनि राव आरो बायख'खौ दिनै बेयावनो दोनबाय जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन अननानै बे समाव सियार पार्सना